कक्तिशालो 29 कृष्णपुर विधानसभा बाई खबजाक मानिक देवबर्मा एडिसी विलेज नि 44 नং बुथनि तैथामपुई गामियो तखिराई जेबी रों नखलाव बदल सोलायबा पान्डा संथाजाखा कक्तिशालो 29 कृष्णपुर विधानसभा बाई खबजाक मानिक देवबर्मा एडिसी विलेज नि 44 नং बुथनि तैथामपुई गामियो तखिराई जेबी रों नखलाव बदल सोलायमा पान्डा संथाजाखा अशालनि पान्डाव 3 families नि 10 voter बीजेपी नि बानाराम फाइका बरंनो लामसोगे नाहारका बीजेपी नि आदं गोविंद जमातिया शक्ति केंद्र कोऑर्डिनेटर बीर कुमार देवबर्मा 44 बुथ सेक्रेटारी धोनी किशोर जमातिया 44 बुथ नि युव मोर्चा नि प्रेसिडेंट समीर कुमार जमातिया खबै कुबनिरा তিনি লেখে তংথকমানি সার চিনি কৃষ্ণপুর বিধানসভা নিসিং কবজা মানিক দেববর্মা এডিসি ভিলেজ नि আমচয় तैथामपुई गामि 5 नम्बर वार्ड जों कायसा बीजेपी नि सिकनसा पान्डा संसालायखा তিনি न पान्डागो तिप्रामथा याकारै चिनि बीजेपी बाना रंफायखा 3 परिवारनि 10 भोटार जों चिनि बीजेपी तरफ থেকে जों बरंनो खावाय खय लामसबो जों दिनैनि सिमि चिनि बीजेपी नि दुखुंगो जों बरंनो यासागै नाखा जों जत हाबाकसे यापि बाक्सा खागे माइखेनो जों सामतांनाय आं सागान मुसु गतैबो चिनि तैथामपुई गामिगो जों 2023 विधानसभा पाइमान यागलो प्राय 50 फेमिलि कासाकासि तिप्रामो थायाकारै चिनि बीजेपी बाना रंफा दिनैनि सह गमाय खायगोन तैबो जगाजग खायतंखौ बुसकानि सालो तैबो चिनि माने देवबर्मा एडिसि भिलेजो चिनि लगेगो फाइनाय बाङै जोंनाय कमिउनिकेशन खायतंबा जगाजग खायतंगो जों बुसकानि सालो जों तैबो कटर खायगै चिनि अरो जों लामसुकमानि पान्डा संसानाय खायनि बाङै जत चिनि तिप्रा हासिनि तापुते बुसनां सागानि मुसुगो जों जत फायदि हाबाकसे यापि बाक्सा खायगै बीजेपी नि बिसिंति खायगै चिनि तिप्रा हास्तेगो जों हामखायनि सामतांलायनाय जत चिनि तिप्रा हास्तेगो जों सारनाय चिनि ग्राम लामा रगो बा लामा हामियानो हामरनाय जरा दैमायानो मारनाय ते गोबां चिनि जे चिनि बुंबारानि जे गोलगै दंमानि जे मानथाय सबथाय आबहावायानो जों लगानि बाङै जों सारखानि आसाम जथन বিশ্রামগঞ্জ नि शिबुनी गौतम ब्यूरो रिपोर्ट खुम्पोई।